नुदों आङो ससियेल मिडिया निउज मिडिया बाहाय नुदों आंहा बुंनांगौ जेबो गैया सोरबाया बबेबा दलाव थाङो मायो बे बिनि अधिकार नाथाय आं मोनसेल' खावलायनाया मा खायफा सुबुंफ्रा माखासे सुबुं दङ जायफ्रानाखि एखेबारे जातीयताबादि मोनसे आन्दलनखौ दैदेनबोदों नेतृत्व होबोदों बिसोर बाराद्राय सोलाय सोल' जायाबालाय हामगौमोन आं बेखौल' खावलायनो लुबैयो नाथाय बिथाङा बबे परिबेसाव बहा मा थांनो नागिरदों दाबो थाङाखै आं बुंनो हाया थांगोन होननानै नाथाय बहा बबे परिबेसाव बहा सोलायलांनो नागिरदों आं नाथाय बुंनांगौ जेबो गैया दिनै जमदुवाराव जि इउपिपिएलनि मोनसे सुबुं जमा जादों बोसोरसालिया जथुम्मा आरो बाहाय जयनिं प्रग्राम जादों बे जयनिं प्रग्रामखौ हाजार हाजार मानसिफोरनि जि मोनसे जगदान बेखौ नुनानै जोबोद आङो रंजाखांनाय फैदों मानो होनबा जमदुवाराव जों थांनाय बाराव जेनदोंमोन इलेक्सनाव नाथाय माने এইবারनि जे सुबुं जमा बेखौ नायनानै नुयो जे 2025आव इउपिपिएलआ जमदुवार समष्टिखौ देरहागोन आरो गावनि आखायाव लाबोनो हासिगोन बे रोखा नुदों आङो ससियेल मिडिया निउज मिडिया बाहाय नुदों आंहा बुंनांगौ जेबो गैया सोरबाया बबेबा दलाव थाङो मायो बे बिनि अधिकार नाथाय आं मोनसेल' खावलायनाया मा खायफा सुबुंफ्रा माखासे सुबुं दङ जायफ्रानाखि एखेबारे जातीयताबादि मोनसे आन्दलनखौ दैदेनबोदों नेतृत्व होबोदों बिसोर बाराद्राय सोलाय सोल' जायाबालाय हामगौमोन आं बेखौल' खावलायनो लुबैयो नाथाय बिथाङा बबे परिबेसाव बहा मा थांनो नागिरदों दाबो थाङाखै आं बुंनो हाया थांगोन होननानै नाथाय बहा बबे परिबेसाव बहा सोलायलांनो नागिरदों आं नाथाय बुंनांगौ जेबो गैया बेखौनो आङो खावलायगोन जे मोनसे हिस्ट्रिया बिथांमोननि लिंक दङ आरो बिथांमोननि हिस्ट्रिया जाहैबाय जातीयताबादि आन्दलननि हिस्ट्रि बेखौल' रैखा खालामलायनो हायोबा गाज्रि नङा